आया बे दा लामाखां हिनजावालाय अबाव थांमारदोंलै माथो ओंखाम संग्रायावबो गैया खिग्रायावबो गैया हासुग्रायावबो गैया अबाव थांमारदों माथो बेनि जिफोराबो गैला आरो बेगाबो गैला माथो बेग गिदिरा Allah बे हिनजावा आंखौ बुथारमारगोनलै गाव गैयाथ' थैगोन आंखौबो बुथारगोन बियो अबाव थांमारदों बियो आसल मथे र' फन खालामनि र' बेनिखायनोथ' बेनि मबाइला सुइच अफ दहाय आं खेबसे फन खालामनायाव सुइच अफ मोनदों शाला सोर हौवाजों खारसनबावबायलै बियो एसेबां थंगालि माल बियो आरो खेबसे फन खालामबावनि र' एबार नाङोना नाङा नायनि आंबो मिसाखौनो न'आव मोनफैथ'वाखै होननानै थगायनि र' मा होननानै बुङो खोनासंनि आंबो आं मबाइलखौ अन खालामनाय लोगो लोगो जांगिलानि फन फैबाय आंनो मा होननानै थगायदों आं दा रिसिभ खालामनो ना खालामा आं दा मा खालामनो रिसिभ खालामनो ना खालामा नङाबा खेबसे रिसिभ खालामनायनि र' रिसिभ खालामनानै सिरि थानि बियो मा होननानै बुङा खोनासंग्रोना लानि हेलौ सना मा खालामदों आंखौ सना होननानै बुंदों जांगिलाया हेलौ सना मा माथो होआ सना मा खालामदों उन्दुना दङ सना ओमफ्राय नोंखौ मिस खालामगासिनो आं दिनै थांनो हायैखाय आंखौ गाज्रि मोननाङा दे सना जेबो गाज्रि मोना सना आं मोजां माबा आं जेबो गाज्रि मोना नों फैयाखैबाबो सना आं मोनथिगौ नोंसोर एसेबां गोजानाव थांदों बोरै फैनो हानो एसेबां गोजान लामा दे दिनै फैयाखै मोजाङानो जादों दे नङाबा बेसेबा हरसो जागौमोन ओमफ्राय नोंसोरलाय सोरनाव दं दा अबेयाव दं लोगो लाङा आलासि दङ बेयावनो थाबाय ओंखामबो जाखांबाय नायै बेदरै जाखांबाय दानिसो दे मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय सना नोंलाय माथो खालामदों हारसिंनो न'आव ओंखाम जाबायना जायाखै आङो ओंखाम जाथ'वाखै जानोसै दे होमबालाय र' मोनसे बाथ्रा नोंसोरो गाबोनो खैथासोआव फैगोन न'आव खैथासोआव मोनफैगोन हमना ला 9टा 10टायाव थांगोन माने फुङाव ओंखाम जानासो थांनांगोन ना न'आव मोनहैनायालागै 4टा 5टायाथ' जाखागोन मोजां जाबाय बारनि माखौ मिनिनो ओंखारखो नोंहालाय ना आं गैयैखाय खुसि मोनदों नङाहाय मा आं बेलेग मायबा बाथ्रासो मिनिनो ओंखारदों दे होमबालाय दा दोनथ' आङो ओंखाम जानो थांसै दे होमबालाय ओरैबायदि खुसि मोनखाबाय आङो जांगिला दिनै फैयैखाय माने गोजांनायाबो गैला जाबाय खुसियावनो गुदुं मोनलाय लांबाय आं खुसियावनो बेथो दाथ' बिसोरो गाबोनो 4टा नङाबा 5टायावसो मोनफैगोन आं गाबोनो बेनिफ्राय 6टासोआवनो ब्लड 6टासोआव थांबा आं खमसे खम खैटायाव मोनहैगोनबा 10टा 11टाफोरावनो मोनहैगोन 9टाफोरावनो मोनहैगोन जुदि जाम जायाबा थेवब्लाबो मालाबा जाम जायोना हमना ला 10टा 11टाखौनो हमना लाबाय आंलाय सानदोंमोन आंनि खाफाला पुरा 99% गाज्रि होननानै नाथाय नङा दे 50%ल' गाज्रि आंथ' दहायो आंनि खाफालखौ पुरा 100% गाज्रि सानना लादोंमोन नाथाय 1%खौ मानि थाखाय आं बुंदिया माने दा आंनि आखायाव 101निफ्राय खावना लाबोनाय फैसा लाखसै आरो सना दंसैना बेनिखायनो गाबोन फुङावनो थांसै गयसि बुरै ससि बुरै नांला आंनो अबेसे थाख्लाखौ नांगौमोन थाख्लाया जांगिलानिसाय साबसिन नाथाय दा थाख्लाया मालाय कम्पानियावसो खामानि मावहैबाय
दा जांगिलाजोंनो थांनांसिगोन आरो बिदिनो सिगांलाय थाख्लाजों थानायाव 90%आनो मोजांमोन आंनिया खाफाला दालाय जांगिलाजों थांफिनबा 50% गाज्रि जागोन आरो दा माला सोराङो गुस्थियायंनि लामना दोननाय दख'नाफोरखौनो जोमना थाथ'नोसै थेन सोरांथोसै सोरांनाय लोगो लोगोनो ब्लड खारो इसोर भगबान माला सोराङो दा आंनि हिन्जावलाय मा इसिबां थगायनो रोंगौलै र' बेटि नोंखौ आं मोनथों र' नोंनि हारा सिफायना होजोबाबा आंनि मुङाबो जांगिला बर' नङा आंखौ थाख्लानि बायदि सहस साना लादों बियो ओरैबायदि थगायनो रोंमारगौ बा आंजों एसेबां गोदै गोदै रायज्लायदों बियो जे न'आवसो दंमारो आरो नङा सोर हौवाजों थांमारदों बियो सोर हौवाजों लाइन मारि थांदों आच्छा आं गैयाबा थारमाने के लाइन मारि खुमायो बियो बेनिखायनो बाहेरायाव थांनो नागिरबाय थायो आसलि घटनाया आसलि काहिनिया बिदिसो थारमाने के फैल' नोंसानि न'आव फैल' नोंनि आथिं सिफायना होआबा आङो जांगिलायानो नङा बिदिनोथ' जाखागोन ना खेबनै हाबा जानाय हिनजाव सिगांबो थाख्ला थाखांनायनि उनावबो आंजों लाइन मारि खुमाबाय थाखायोमोन बिदिनोथ' जायो आरो खेबनै हाबा जानाय हिनजावफोरखौ फोथायनाय मोनमारालै आंनिया बेलेग बाथ्रा देनाय खेबनै हाबा जादोंबाबो आं हौवा मानसि जेबो नङा बिबारि आंनो नोङो फैसा थाखा हरमारगोनबा जागोन दे आब' हरगोन आं दिहुनना हरफिनगोन दे बिबारि आं हाखिनिखौ फाननो हाबानोथाय दिहुनना हरफिनगोन दे उनाव माबा मोनसे जागोन दे दा बेफोरखौ सानबाय थानाङा जिखिजाया आं नोंनो बेसेबां नांगौ होनदोंमोनलाय फैसाखौ नांनायाथ' गोबाङानो नांगौमोन बिबारि नाथाय अबाव आरो एसेबां लाखनैसो हरनो हागोन ना हागोन दे आब' नाथाय आब' दा जोंफोरनि आखायाव बारा फैसा गैथ'वा मा नोंसोरनि आखायाव दा फैसा गैथ'वा होमबालाय मालाथो हरगोन आंनो दा न'आव थांखालिनो नांथारगौमोन बिबारि जागोन दे आब' न'आव थांखालि लांनो हागोन दे माने दा जोंफोरनि आखायाव बारा फैसा गैथ'वा माने खजाना दङ देनाय खजानाखौ फानहैनांगोन आरो दे होमबालाय बिदिबाबो जागोन दे आब' आं गाबोन फानहैगोन र' दे गाबोन फानहैबानो जाबाय बिबारि फैसानि जोबोद गोनांथि जाथारदोंलै बिबारि सनाथि आइनि थाखायनो मोनथिगौ दे आं आब' बे फाफ्थि ड्राइभार बोरायासो आंनो हरलायबाय खोना बेलेग नाम्बारजों हरलायबाय खोना किजानि रिसिभ खालामनाङालै आब' थाथो खायसे लाजिगैयै मानसि मार बे मानसिया नंमारगौ दे बेफोरबायदि मानसिफोरखौ एकदम पुलिसफोरनोसो लागायना हरनो गोसो जायो औलै खायसो मोनसोबाय आं ब्लकखौनो खालामना दोननि र' खालामना दोन आब' खायसेनो बिदिनो हरबाय थागोन बे बोराया नंगौथ' आरो बेलाय नङा माने गोदान नाम्बारजोंनो हरखादों बे नायनाय गोदानसो नाम्बारा आंनोथ' ओरैनोबाबो रावबो फनखौनो हरखाया बे मानसियानो जामारगोन आब' नोंनोथ' दा अनजालु गुमैयाबो फन हरला हरबाबो जोंल'सो हरो नङा होमबा नंगौथ' आरो होमबा बे बोरायानो थाब ब्लक खालामना दोनदो आब' खालामनि र' आगै बेसां नाम्बार ब्लक खालामबावनो आरो हरबाय थासिगोन खोना दा बोराया ब्लक खालामना दोनबाय एसेबांथ' लेबेल जाबायना नोंलायमोन एसेबां बार फन हरबाबो नोङो रिसिभ खालामाखै आरो हरबाय थानायखाय नोङो ब्लकसो खालामना दोनबाय फन हराबाबो बखिबाय थागोन आरो दा फन हरनायावबो रिसिभ खालामाखै बियो ब्रेनफोरा ओरैनो गुदुं जाना दंखायो आंनिया बिनि सायाव आरो साला बांसिनसो गुदुं खालामसिना होयोलै बिसोरो नङा ओरैनोबा माथो फन हरा होननानै बेसेबा गाख्रबो ओमफ्राय दिनै मानि थाखाय रिसिभ खालामाखै मानि थाखाय ना सोरखौबा आसल खोथाया बेनो मार बेनिखायनोथ' आंखौ दा सिं जानानै फन हरबाय थाला सिगां हरबाय थायोमोन दा माने आंखौ नांला गुबुनखौ मोननायखाय सिख्लाफोरखौ आरो हिनजावफोरखौ फोथायमारालै फारसेथिंजाय मालाय एनिया सनायाबो आंखौ गारना थांबाय
आरो आं आं दा मा खालामनो आं एनियाखौ सानबानो थाया आंनि गोसोआ गाबखाङो दाबो आं एनियाखौ जोबोद मोजां मोनोलै दाबो जुदि आंखौ एनियाया मोजां मोनफिनो आं दाबो बेखौ मोजां मोनफिनगोन एनिया आं नोंखौ थैनायालागै हास्थायबाय थागोन नों आंखौ सैया आं मिथिगौ नाथाय आं नोंखौ थैनायालागै हास्थायबाय थागोन इसोरनियाव बिगोन आं नोंखौ आरो फारसेथिंजाय बे लाइमोननि माथो खोनाबानो थाय आं रागा जोंनो ओंखारो आं सनाथि आगैखौसो खबर लानो होननानै फन खालामदोंमोन बे सनाथि आगैनि मबाइलाबो मा जाखो मानो नाङाखै बे थंगालि हिन्जावबो साला रिसिभ खालामाना खेबसे खबर लानो सानदोंमोन खबर लायाबाबो दाय जायो दा खबर लाबाबो जुदि दानना होयो फनखौ ब्लक खालामना दोनो मा है आं मानसिफोरखौ बुजि मोनलालै मा जातनि मानसिफोरानो है माथाफोरखौसो गरम मोनलाय लाङोलै ओइ हरलायानो दे दिनैनिफ्राय हरला बाल जायखि जेराव थैया मानो